फैलाव बसुमतारिनि दिनैनि जे गोसोखांथि सारादु रायजोआरि भाबै जितु फालिनाय बाहागो लानो मोननानै आंबो मोजां मोनदों। मानोना बिथाङा सासे बर' हारिनिल' नङा, आसामनि सासे मुंदांखा सासे आर्टिस्टमोन, जायनि थाखाय दिनै बिथांखौ बयबो गोसोखांदों। बिथांजों आंहाबो मोनसे खाथि सोमोन्दो दङमोन। गुवाहाटियाव थानाय समाव बिथाङा गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव बिथाङा आंनावबो फैयोमोन, हांख्रायोमोन। गुवाहाटियाव थानाय जितु रिलिफ केम्प बेफोराव मदद खालामनाय बायदिसिनानिफ्राय बिथांजों मोनसे सोमोन्दो आंहा जादोंमोन गाहायै। आरो बेनि उनाव उननि समफ्राव बिथाङा जोंजों खाथि सोमोन्दो लानानै जोंनि इउपिपिएल पार्टिनिबो सासे मददगिरि हिसाबै बिथाङा खामानि मावदोंमोन, जायनि थाखाय बिथांनि जिथु अबदान बेखौ जों बावनो हाया। बिथाङा बर'नि गुबुन गुबुन बिथिङाव जेरै मेथाइ रोजाबनाय, जेरै एलबाम, सिरियाल बायदिसिनाफ्राव बिथाङा रल लानानै सासे आर्टिस्ट हिसाबै बिथाङा गावखौ गायसननो हादोंमोन। सासे बेबायदि मोजां सासे आर्टिस्टखौनो जों खोमानानै लानो गोनां जाबाय हरखाबै। जोंनि थाखाय खहा, न'खरजों लोगोसे जोंनि समाज, जोंनि हारिनि खहा होननानै आं बुंनो सानो। आरो जोंनि बर' समाजल' नङा, आसामनि रायजो राजाफ्रा बिथांखौ गोसोखांदों। बेहरबारि आउटपस्टआव जे मोजां मोनसे रल लादोंमोन, दा बेनि थाखाय बिथाङा जेब्लायबो गोसोखांजाबाय थागोन आसामनि रायजो राजाफोर। जिहेतु बिथाङा माबा मोनसे बिमुं होनांगौ होननानै सानो नामा? बेखौ कालचारेल जे डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टआ निस्सय नायगोन होननानै आङो सानो। आरो जोंनि मानगोनां चिफ बिथाङाबो दिनैनि बे सारादुआव बाहागो लानो फैगासिनो दङ। बे मेटारखौ कालचारेल डिपार्टमेन्टआनो निस्सय नायगोन होननानै आं सानो। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावकाटायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावकाटायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावकाटा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोन 6 मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावकाटा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305, 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमि ड्राइभ इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005, 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।